सलनाय जात कोरोना बियाना फाइसो फाइखा विशेष करके चिनी त्रिपुरा हास्टेव खुबी तमनि फाता तमनि किन्तु तब जारा फातानि फाइनेराव बर' नों थानि सलवै चिनी त्रिपुराव चिनी हा हदा बिसिनि फाइताबो सफाइखा हानेमा आगे बचिनी हदानि साखलाय जा ताव हाइते एसे साखलाय मनखि कारण हर साल बारि मानि ताव चिनी हास्टेव नुजाव दं सुदु चिनी गंथाय बारा बिसिया सारा त्रिपुरा रायजो जत बर'नि थानि हानिबा नों जों आगे बचिनी हदानि बिसिनि साखलाय जा रति चिनी हदानि मयाल मयाल पासाइसनो साखलाय जा पासाइसनो साइ जा रति लुकु लुकु जाते फातानि बर' फाइनेराव फाइला हांखे बर'नो अन्तत कम फानो 14-15 दिन बर'नो न आलगा करे तंगलवै तंगवानि बाङै साखलाय जा किन्तु साखलाय माने सत्ते फानो कोनो कोनो बर'राव बिसास खाया जे आं कोरोना बियारा मा जाया आं कोरोना बियारा बै थैया कोरोना बियारा मोनसाया अमायरका हनायबो दङ कारण काहा बिसिं खरसा खरसा अमाय बर' हनाय तबे जारा ओ अमाय हनाय नो आं कयमेनि के अमाय नों आरो फातानि फाइ जखन रेलो काका गाड़ी काका हाफोर नो चेक खाइ रहो चेकअप खाइ रहो ठीक किन्तु नो फाइने थाङै लामा कचारो रेलो फांथों गाड़ियाव फांथों जे रेलो नंकावो ओ रेलो कोरोना बियारा माजा फातानि नोंहाय फाइने नोंनि बराव दङ बनि थेकेबो नों सलाय फाइगोन सलाय फाइयो अमायके सलाय फाइमेनि कारनेनो कोनो कोनो बराव फाइला आथि बराव सलाय फन जारा गाड़ी थासाव कागै कोरोना बियारा माजा फाइने गाड़ी बे काइ फाइनेराव बर'फोरनो ताव सलवै दिन पर दिन विशेष के चिनी गुमिति जिल्ला दिन पर दिन बारिमानि नुजा दं ताव माहाय हानिबाङैनो सरकारिबाबो जे बेबस्था नाजा दं जतनो सिउ नों थांदि बयनावबो मोथांदि हदाबो मोथांदि उमाहिके काव दं हानिबाङै नों वासुदि ओ वासुनि खेते अनेक बर' बुल बुजाबो जिंत बुल बुजाबो जिना যারা চিনি ময়ালনি বা হদানি যারা লোকনি শিক্ষিতরা বড় জানি যা যা লোকব বুঝি আর সাইখানের নাই কারণ অম কিরিমা সংসা কারণ সলনাই যা অমসাই বিয়ারা কিরিমা সংসা দङ ক্যান্সার ফু তাই পদে পর বিয়া দं কিন্তু বড় সলয়া হানি বাংনি ব ক্যান্সার কফালা বসাইছে সি কফাও তাই বিনো সলবে কিন্তু তাবনি যে করোনা বিয়ানালে आं নিজে নাকে বিনো সলর आरो बिसिसानो नों फातानि फाइ निनि परिबार बयनो बेग तो फेमिनि मानि या फालायला न थां थुइला माहाय थेकेबो सलय दं सलमानि हानि बांनै निनि हामानि बाङै हदा हामानि बाङै न सिंताबाव कक्तिरफोरा माध्यमे साखलायरो जतनो के कथार कुबैंदि जिनि बाव गोरानि रायदां महा जारा केरि तनाय बर अवश्यनो गोथारनो एवं गाहांनो अबानो जत मासक जाबायदि जों खोनावो आंनिया आंनि बियाना सामाया अमायरो हमायरो दं कारण नों शक्ति गोनां नों फा गोनां नों ब्याम खायो दङ निनो कोरोना बियारा हाय फैला नों थैयांनो थिक तबे जारा निनि बुसा जरायरो बा निनि बुमाबो वयस्क बर' न सलको बर' तो थैनाय हानि बाङै जोंताव हदानि साखलायरो जे हदानि साखलाय जा आर जे सरकारि बाबे जे व्यवस्था ना जा बुनो सामखायनि बाङै आर कोनो जागाव जदि अमहायके फातानि फाइनाय कोनो स्कुल बा कोनो नबुक जाव दाइमा दंहा बरन कोनो असुबिदा न हांखे बनो सरकारि साखलाय दे आर जिनि हदानो साखलाय दे एसेके अवश्य बर'नि सुव्यवस्था खायनि बाङै सामतांगनाय निबांनो जारा फातानि फाइनेराव विशेष के चिनि सरकारि जे रुल दङनि बनो कौनायगा तंनायराव चिनि हदानि जे साखलायजा बर'नो कक तमारनो बर' हनाया जानाय तंनायराव फातानि फाइ लगे लगे तै गामि गामि गुरि तंनायराव बर' थानिनो प्रत्येक मयालनि एबा लोकनि चबे थानिनो अनि कैसे कयमु बर' जाते हाके तयना तै अमायके माखायनाय आर खायमा बिसियो जदि बर' कौनालि हांखे प्रशासन थानाव साहदि थाना बर' लांथांथों
tlang thang pore borok je rugo tong mate borok khaini omo hai hani bangai sing tabo sini hodani ngai bono tabo sing kara khema saklai jodi kebo kong na yakhe je jaga borok no soi tongani ko usok soi tongani jaga borok kong na tong hake logero kami borok logo logo no প্রশাসনের সাথে থানা সাথে বরং বড় বুমুং রইহদি বড় বড় তlang থানায় ব্যবস্থা খাইনি আমার আর কেবো চিনি হদানিङै সাখাইনি যদি কেবো কংনাय आखे दङ हाके শুধু প্রশাসনया চিনি হদা বিसिं সাখাইদি সাহरदि जों बनो हदानि बाय बरनो सामगदां रनाय आं अखलिफोरावबो बारायगप्ला गामि गायसा अ साइमा रमनि बकंनाय दंसौ कौनाय दं हाके आं लगे लगे बरनो साइरका थाना सावदि पुलिस रो फाइरना फैलांथिं बे बरदिनिफ्राय बरक सावला अमायके जागा जागा खायजानाय जेदिके कौनाय दं आर सिटिति सियानाय राव न ताइबो करारि पद्रयदि थानाव उसके बराव ठीक ठीक भाবে सामन खायरा जानाय सरकार बा एवं प्रशासन अमाय हानिबाङै चिनि कुरुमा संसा न केबो अवहेला ताखायगे जदि खाय थांलांके नों ख्रकसाक गाबनि बाय नों दले दले गामि बिसिङाव गुरि दङ हांके जत्त गामिनिनो नों जायगा खायजानाय बिराट একটা বিভ্রান্ত সৃষ্টি दङ अमाय जातिं यानाते हानिबाङै लुकुसनो चेता दाना माङा लुकुसनो बरो गम हायिं दं बनो सिनिङै थाना सादि थाना से बरनो रयनाय अमाय केंद्र सरकार राज्य सरकार